जनायनिफ्राय फासिखौ थांबा बे रिजार्भखौ लोगो मोनो आरो नुलाङो नोगोद दंफां दंखायो दामि दामि दंफां दंखायो साल सिगुन तितासाप नोगोद गोलाव आरोना malah wine jauh ini मैदेरबो थायोनो बेयाव मैदेर मोसा होमबाबो बारा गिनाङा आरोना फैलाबाया जेराव थायो समावफ्राय नै जनायाव थांदो पासिघाटनिफ्राय जनाय फैदो जोंना आरो जनायनिफ्राय पासिघाट थांदो जोबथाबाय आरो ओइ बाजार मंगलबार बाजार से दौड़ने वाला भी कुछ भी नहीं लेकिन एटलीस्ट मेडिकल पहुंचा देना था ना tahun moनसिगोन आरोना ससे थांबावनांगौ
थांसिगोन Abang tahu iya semua parking istana Dia tujuh orang semua dah. auto parking apa ये यात्रा sekian gosla tuh kali Ada orang ni. नोंखौ रोंसै Bagus salah. साबि लांनांगौ नो साबिगा लांदो नो फंबाय आवगोलनो नङा ओइ थिंजाय Hai berubur berlalu mondong mana karena hai je lah boleh lewat. ya bisa baik bokto bisa ikan nama bokto hari ini resort ya bokto bokto itu bokto mana siang thang hang bokto tin nali